सोरबा नोंनि जिउआव फैफिननो नागिरोब्ला आरो बियो गावनि मावनायखौ रियेलाइज खालामबाय होनना बुङोब्ला, बियो गावनि गोरोन्थिखौ हमदांनो हाबाय होनना बुङोब्ला, बियो दा जोबोद सरि फिल खालामदों होनना बुङोब्ला आरो बियो खनसे सेकेन्ड चान्स बियोब्ला बिनि खाथियाव थाबै दागलि। जुदि नों सानोब्ला खनसे सेकेन्ड चान्स होनानै नायनांगौ होनना, अब्ला बिखौ आनजाद नायग्रो। मानोना खायसे मानसिफोरा गिल्टि फिलथ' खालामो, नाथाय माब्लाबा खायसेया थारैनो गोरोन्थिनि थाखाय रियेलाइजेसन खालामा आरो बिसोरबादि मानसिया एक्सुवेल चेन्ज जाया। बेनिखायनो बेबादि मानसिखौ नोंनि जिउआव जायगा होफिननायनि सिगां नों बेखौ सानग्रोनांगोन दि बे मानसिया नोंखौ मानो गारना थांदोंमोन। मानोना मानसिफोरा नोंजों नोंनि गोसोजों गेलेखांनायनि उनाव बाहाना खालामना ओंथि गैयाजासे गारना थाङो आरो साननैसोनि उनाव बियो नोंनि जिउआव गिदिंना फैफिनो। फंसे जोबोद गोनां खोथा, जुदि बे मानसिया गावनि जिउआव सोरबा गुबुना फैबाय, गुबुन दंखायो होनना थांदोंमोनब्ला 100% नों बेखौ गनायफिननो नाङा, नङाब्ला नों बेवहाय आगान होफिननो नाङा। बै समाव जेब्ला नोंखौ बियो ओंथि गैयाजासे गारना थांदोंमोन, अब्ला नों बेसेबां दुखुआव दंमोन, नों बेसेबां जेंना सहायनांदोंमोन, नों बेसेबां बिनि थाखाय गाबदोंमोन, बियो बेफोरखौ जेबो सानाखैमोन। बियो नोंनि जायगायाव गुबुन सासेखौसो जायगा होदोंमोन। दा जेब्ला नों गावनि जिउआव रंजागासिनो, दावगागासिनो आरो बियो दा माबा मोनसे जाहोननि थाखाय उसुखुथु, दुखु, टेनसन जानानै गावनि बेफोर जेंनाखौ सुस्रांनो थाखाय गोजोन नागिरनानै नोंनि सेराव फैफिननो नागिरदों, मिथिनानै ला बेबादि मानसिया रावनिबो आंगो जानो हाया। बियो खालि गावनि मुलाम्फानि थाखाय मालायखौ बाहायनोल' रोंगौ। आरो फारसेथिं जाय खनसे थगायदावबाय बियो खनले खनले थगायनो हायो एबा उनावबो थगायखायो। बियो उनावबो नोंनि फोथायनायखौ ब्रेक खालामखागोन। मानोना थगायग्रा मानसिफोरा मोखांखौ सोलायनो हायो, नाथाय आखुखौ सोलायनो हाया आरो बेबादि आखुखौ बियो नोंनो दिन्थिनाय नङा, नङाब्ला नों बिखौ गनायनाय नङा। बियो नोंखौ मोनसे अपसन बादि इउज खालामो, बेनिखायनो खोथाफोरखौ दोनखोमायो। बियो जायखिजाया बाहाना खालामना नोंनिफ्राय जानगाराव थानो नाजायो आरो नोंखौ सम समल' अपसन्स बादि बाहायो, जेन' नोंहा जेबो बेसेन गैया। नोंखौ बियो ओरैनो इम्परटेन्स होफ्लायो, जेन' उनाव गोनां जाब्ला नोंखौ बाहायनो हायो, सोरनिफ्रायबा रिजेकसन मोनब्ला। आरो बेबादि जाथाया 99% जाफ्लेबाय थायो। थगायजाग्राया थगायजाबाय थायो आरो थगायग्राया थगायबाय थायो। मोजां मोननाया बेबादि बेसाद जायजोंनो गोजोननाय होयो, जाय जोंखौ टेनसन फ्रि खालामो। बे बारसे बिबारानो जा, समायना जायगायानो जा, गंसे मन्दिरानो जा, नङाब्ला गोजोन मोनाबिलि। अब्ला नोंनो सानना नाय, बेबादि मानसिनिफ्राय नों बोरै बाहाना खालामना गोजान जानो नाजानो, जायखौ नों मोजां मोनो। गावनिफ्राय मानसिया बेबादिखौनो जानगाराव दोनो, जायनिफ्राय बियो टेनसन मोनो, डिस्टार्ब मोनो, जायखौ बियो सैया। आं बेखौ बुजिनानै मोना, मानसिफोरा बायदिसिना रिजन्स जेरै family problem, career, time, situation बायदिफोरखौ लानानै बाहाना खालामना गारना थाङो। फेमिलि प्रब्लेमखौथ' बुजियो, नाथाय सैथोआथ' बेसो जे बियो नोंखौ आंगायबाय, नङाब्ला बियो सोरबा गोदान गुबुन मोनबाय एबा गुबुनखौ गावनि लाइफआव जायगा होबाय। मानसिफोरा गोबां रिजन्स होगोन, नाथाय नों बेखौ मिथिनो नाजानांगोन सेकेन्ड चान्स होनायनि सिगां बे बाथ्राया सैथो ना थार। बेनि उनावसो नों बेखौ चान्स हो आरो बेखौ गोसोआव लाखिदि नों बे बाराव गोसो हगारसारला, नङाब्ला बियो नोंखौ आरोबाव गारना थांफिनब्ला आगोलनिख्रुइ नों बांसिन दुखु मोनगोन, बांसिन बायग्लिगोन। मानोना बियो सासे फलान, मा समाव मा खालामनांगौ गोरलैयैनो मिथिखागौ। बे नोंनि लोरबांथिया बबेयाव मिथिखागौ। बेनिखायनो आदुवा दाजा, गोख्रों जा आरो गोसोखौ हमथाना सायावल' नोंबो दिन्थिफ्लानो नाजानो सोलों, बियो जेरै खालामो। आरो बिखौ आगोलनिख्रुइ बांसिन मिथिनो नाजा जे बियो सोलायमारबाय, मोजां जामारबाय, नोंनि जिउआव थारैनो फैमारबाय। बिनि इन्टेनसना मा? बियो नोंनिफ्राय मा लुबैमारदों? नङाब्ला नों आरोबाव थगायजाफिननो हागौ। मानसिफ्रा बेबादिनो, सायाव गुबुन, सिङाव गुबुन। साननैसो बियो नोंजों मोजाङै सोलिगोन आरो साननैसो उनावनो गाव गावसोरनि रियेल केरेक्टारखौ दिन्थिगोन। नाथाय बेयो सैथो, रावबो मानसिया गोबाव समसिम फावथिना खालामना थानो हाया। सानसेब्लाबो बिनि थार महरा बयनिबो सिगाङाव नुजाथिखायो। बेनिखायनो सांग्रां जा, गावनि मेगन आरो खोमाखौ खेवना ला। बिसोरनि इग' आरो एटिटिउडखौ इगनर खालाम, मानोना बेबादि मानसिया गोसो जाब्ला नोंखौ नागिरो, गोसो गैयाब्ला नोंखौ बेसेन गैयै बादि खालामो। रावखौबो नोंनि जिउजों गेलेनो खाबु दाहो, मोनसे सिमा दोन।